morning everyone. नै दिनै फुङावनो सिखारथारबाय आं फुङाव माने एसे लेट जाबावबायसो आरोना दिनै सिखारनायानो आङो बाबानि स्कुलाव एडमिशनबो खालामनांगौ नालाय ओंखायनो थाब सिखारबाय आरोना नै फार्स्टथिंजाय मामियाबो सिखारबावबायसो आं सिखारबानो एसे मारैबा आवाज मोनबाथाय सिखारफाबायबो आरोना बियो Good morning, mommy. Good morning. Cika baca ni ya. Cika baca na. Good morning. That's. Dah dah ni sika thalai bai. Sika batai sika payu. Undur thara harsing. Jadi angko sika ni kana batai sa apa bai kau hase. Mandan sika nak mommy. Lau bus sika lakai. Papa मोनहाबो सिखाराखै उन्दुगासिनो दं मालाय नोंहा थाब सिखारना नै बिस्रा होगासिनो दं सानैबो बिफा फिसा सोमलायलायदों मा खालामनांगौ दादानि ना नोंबो थांफायो दादानि स्कुलाव थांफागोन दे जोंहा दे गचालायनो थांफागोन दे होमबा आंनि दिनैनि भिडिअ स्टार्ट जाबाय आरोना फुंनिफ्रायनो खालामथारबाय आं नै खानायबो खानाखै खानाय एसे खानसै मोखां सुनसै फ्रेश जानोसै आरोना ब्रेकफास्टनि रेडि खालामसै नोंसोर आंनि भिडिअ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम आसा खालामो बयबो मोजां मोनगोन होननानै आरोना जों दा बाबानि स्कुलाव सफैबाय नै ओमफ्राय बिफाया एडमिशन खालामगासिनो दं आरोना ओमफ्राय ड्रेसबो नांगौ नालाय बेना हाउसआ चेन्ज जाबाय नालाय ओंखायनो गस्लाबो लागोन आरोना बे नै फैबाय बिफाया बाबामोननि स्कुला ओरै फारसे आरोना लामानि नैबे लामानि ओरै फारसेथिंजाय बेयाव हस्टेलबो दङ ओमफ्राय पि काउन्टारबो आरोना लेखाफोरखौबो बे अफिसनिफ्राय हरो ओमफ्राय फिसफोर जमा खालामनांगौबाबो बिथिंजाय आरोना ओमफ्राय हस्टेलबो बिथिंजाय ओमफ्राय लामानि हरै फारसेहाय स्कुल आरोना नैबेनो जों दा हाबफैबाय आरोना स्कुलाव बाबानि स्कुलाव फैदों जोङो एडमिशनमोन नालाय दिनै बेयावनो आरोना जोंहा फैफानो मोन्दों दिनै बाबाखौ एडमिशन खालामनायाव आरोना नै गाव गेलेग्राफोरखौ खिथादों बाबाया माहाय आवगोलाय उन्दैफोरना बैथिंजायमोन नालाय बैजायमोन आवगोलाय उन्दैफोरना ओमफ्राय दा नैबाव मोनसिगोन आरोना क्लास 3 मोनबाय नालाय नैबाव थांनो मोनसिगोन गावहा खुसिथार बिल्डिङाव माला थांनो मोनो होननानै होनबाय थायोमोन आरोना ओमफ्राय एबार हाब मोनसिगोन आरो नैबेनो एडमिशना जाखांबाय ओमफ्राय एसे बिथिंजाय खेबफैबाय आरोना नोंसोर भिउवार्सफोरनोबो देखायनो होननानै आङो नायदो नै जा मोजांखा बिबारा जा मोजां बिबारा जा मोजां ना बै स्लाइडार ना फुङावमोन बिदिसोमोन नों बेयाव गाखोयोमोन ना बेयाव उन्दैफोरनि स्लाइडावसो गाखोयोमोन आरो बै बांद्राय गोलाव फै क्लासरुमखौ नायनो होननाया लकसो बाबामोनना स्कुला 11-12 जाबाय आरोना बेयाव ओमफ्राय बै न' नुहुरनाया बिनि उनथिंजायबो दं आरोना बिसिना बाउन्डारिया गिदिरथार आरोना फैदो फारसेथिंजायबो बानायगोन आरोना दा कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दं आरो होमबा जोङो थांफिनसै नै बिफायाबो टाइमा हास्लाबाना सोलाबा बेहाबो ओमफ्राय दा नै सानैजों मामिखौ लाग्रा बे जि मोजां दा आंनि बेबायदिनो होनांगौ नैबायदि होमबा माबायोना हनै जोमबायद्लाबाया बे बिबारफोरखौसो जा फसायबाय आङो बाबानि स्कुलाव फैयो जा गोबाव जाबायमोन आरोना 1 इयारानो जाबायमोन आरो फैयासैमोन आरो आङो ओमफ्राय दिनैसो नै
फैबाय मामिखौ लानानै दा जोंना खामानिया जोब्बाय एडमिसनबो जाबाय गासिबो जाजोब्बाय नोंसोर भिउवार्सफोरनोबो आङो ओरै फार्सेथिं देखायफैबाय दा न'आव थांसै जोङो दहाय हास्लाबाखैलाय सिफोरखौबो खनलाङाखै जिनो दंलाजोबो गस्लाया ओमफ्राय बाबाखौ थुखैदों आरोना आङो ओंखायनो हास्लाबा जादों आरोना दहाय सफैनानै डाइरेक्ट सफैबाय सफैनानै ओमफ्राय दाना मा जादों मामियाबो डाइरेक्ट खिदोंमोन आरोना ओमफ्राय बिनि थाखायनो आं भिडिअ लानाय जायासै थाब चेन्ज खालामनानै होबाय मामिखौ ओमफ्राय नै पापाखौ थुखैबाय आङो सि सुनानै आरोना नै एसे सिङावसो दंबावो मानसि जाहैदों जिनो आइ बाबा बोरो मा जाखो ड्रेस गानला नामा नालाय सिङावसो दंबावो मानसिया नोंसोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ माखासेखौ दाहाय खिथानोसै आरोना आङो बेलासिसिम मा खालामखो आइया माखासेखौ संनानै दोनखाजोब्बाय आरोना ओमफ्राय आं दा खालि दाउ बेदरखौ संफैबाय आरोना आङो ओमफ्राय मामियाबो उन्दुबाय नै उन्दुनानै आइजों दाजादों आरोना ओमफ्राय दा आङो ओंखाम ओंख्रि संनानै जानानै लाखानोसै थाब-थाबनो बेयाव जि मोजां सान्दुं नांफैयो नै बेलासि जाबाथाय ओंखायनो आङो बेयाव फोरानफैयो माखासेखौ बांद्राय सान्दुङाव होबाबो कालारा मारैबा जाजोबो नालाय गस्लाफ्रा मामिना ओमफ्राय आङो बेयाव होफैयो आरोना दुगैखांनायनि बानाना मोनजानोसै banana जादो आं संसै दा ओंखाम जानो होमबा आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय नोंसोरजों नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरोना आसा खालामो बयबो भिडिअखौ नायनानै मोजां मोन्दों होननानै ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट आरो नटिफिकेसन बेल आइकनखौ थुनो दाबाव आरोना होमबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन